दालिया सुदा सोर सुगोन नोंसोरनि गेजेराव सोर सुगोन सुफाय दालिया जों गामियाव मा मोनफैदो नोंसोरनि जाला गावसोरनियाव जोंखौ लेंहराखै दा जोंनियाव जानो फैदो ना नोंथांमोननि गेजेराव आरोबाव आं दिनै गुबुन मोनसे भिडिअ फिन नुजाफैलायबाय दिनैहायनि भिडिअआ जागोन मा बैसागु मोसानो थांनाय फैसा मोननायजों दिनै माने बेदर जायान्दो बेदर दा इयाव थांनो रेडि जादों आरोना दा जों थांबाय थानोसै मा बेदर दंबा बारा मिथिबाङा दा थांबासो नुगोन आरो बाजै जानि न' खाथिनि बाजै फाय जों बेदर जानो थांफानोबा लोंनायसै नामालाय लोङा मा जोंलाय माला लोंफेरनाय जों गामिनि सिख्लाफोरा खि लोङो लोंफेरा मा फाजा जानाय साना आलु सादे होमबा दे टाटा हो नै दा जों थांबाय दं मोनथ'वाखैनो बारा गोजान जाया जोंनिफ्रायलाय बिदिया जानायालाय मा मोनफैदों इसोरो जों गामियाव मा मोनफैदों नोंसोरनि जाला गावसोरनियाव जोंखौ लेंहराखै दा जोंनियाव जानो फैदों ना ए अबाव जायगौ no साफा दारसावनो जों गामिया सिख्लाफोरा Rizi deh, say. Wih, sabrang masih saja. Sabrang sabrang. Bedorau hono alu dede, aluan gibli, thara bala topsi akan resing thar ekdom bali. Sabrang gufur, bai, haizeng mosla mosli gede thokene. अमा बेदर बयनिबो फेभरेट खाजा बेदरजों लोगोसे ज' गासैबो खेबसे ओंखामबो जास्रानोसै आरो अमा बेदर जायैफोरनो पनिर एवनो बेहाय अर जरायदो ओमफ्राय बनानै गोथांथार ओमफ्राय अर जरायनो बिराद खस्थ' जादों माने नाङा जाबाय थादों बाय अमा जायैनि पनिर बानलु देनाय बेदरानो बेसेबा बुरजा दहाय सिगाङाव देनाय बानलुआ थैनि आरो गोदानै सामब्राम गुफुर बानलु आरो देबावनांबाय बेदरा मार बुरजा आलु गोसाबासो गोथाव जायो ना अमा बेदरा बेखायनो आरो देबावनानै हरबावनांगौ जाबाय आरो खनसेबाव दालिया सुदा सोर सुगोन नोंसोरनि गेजेराव सोर सुगोन सुफाय दालिया ओंख्रि संनो नै बेहाय दालि सुदो मालायखौ सुनो खिथानाया रावबो सुदिया जोंसो सुथारनांबाय आरो दालिखौ थाङै जोंना लाइब्रेरियावनो मटर दोङो दंखल दोङो बिराद मोजांखा टेनसन गैया आरो फाथैबो दंबावोसो लाइब्रेरियावनो जोंना जानायाव गोथाव मोनबाय जानायाव आजादि जाबाय दा जाखांनानै मजाया मोनबाय जोंहा मालायफोरा आजादि थाबाय जा सुबाय आरो ओमफ्राय